Hello everyone, welcome back to Mitina's YouTube channel. Salagafar dinaihaय आङो बिराद happy मानोना जोंनावहाय दिनैहाय आब' फैगासिनो बेरायनो थाखाय आरोना ओमफ्राय दायो जोङो फुंनिफ्रायनो ओरैबायदि रुम साफा खालामबाय आङो क्लीन एकदम साफा फ्लोर सुजोबनानै ओरैनोबाथ' इमान साफा थाया मानोना दखानाव थांबाय थानानै टाइमखौनो मोना साफा आब' फैगोन होननायखाय क्लीन साफा खालामजोबबाय ओमफ्राय जोङो दायो रिशाबो दंफैयो ओमफ्राय रिशा सनाया फैबाय थेंक इउ रिशा ओमफ्राय नै मायो मानसिया बे खनायाव देगासिनो ओमफ्राय जोङो आब' फैगोन नालाय दिनै जोंनावहाय ओमफ्राय नै दायो हाइजें सामब्राम गुफुर बिदि देनानै रेडि लागासिनो आरो बिसोर फैगासिनो दं नालाय ओमफ्राय मा होनो गोजाननिफ्राय फैनाय ना फैगोन बिसोरो ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो थाम्बनेलखौ नायनानैनो मिन्थिखाबाय जानो हागौ सोरहाबा फैदों जोंनावहाय लोगोफोर ओमफ्राय दायो आङो दालि बयल खालामबाय नै दालिखौ बयलसो खालामनोसै आरोना बाखि बुस्थुआ थावनि जाजोबगोन नालाय दालिखौ बयल खालामहोलांसै ओमफ्राय कुकारा गाबा ओंखायनो टाइम लायो ओमफ्राय लोगोसे नै अमा बेदर लाबोदों अमा बेदरखौ ड्राइ फ्राइ जानो मोजां मोनो आब'आ ओंखायनो अमा बेदर संसै लोगोसे काप बेफोर गासिबो रेडि बुट चाटनि बानायगोन गासिबो रेडि आरो ओमफ्राय मा होनो दाउ लाबोगोन एसे ना दङ ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि भुल जाबाय मैया बेखौ जानो लुगैनानै लाबोदोंमोन आरोना बेथ' फ्रिजावसो थायो नालाय जोंथ' फ्रिज गैया ओमफ्राय बे ढिला जाजोब्बाय माने आङो थान्दाखाय जेबो जानाय नङा दां साननानै लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ थेवबो दाहाय फ्राय खालामनो ट्राइ खालामसै र' आब' मोनफैबा ओमफ्राय दायो गोबां खामानि दं आरोना लोगोफोर ओमफ्राय सुखानानै दोनखाबाय दा एवनोसैल' लोगोफोर दायो मोनसे खालामलांसै नङाबा जानाय नङाना ओंखायनो आरो गासिबो क्लिन सुजोबबाय आङो सुनोबो जाखाबायमोन ओमफ्राय माने गोरान बार बारबाय थादोंना ओरैबादि माने मानैथिंबो साफा खालामजोबबाय नै रुमखौ ओमफ्राय डाइनिं टेबोलाव जोंनाव माबा गैयामोन नालाय बेखौ लाबोबाय माबा एसे उसुबिदा ना इयो ओमफ्राय नैबे मा होनो पर्दा लागायगोन दायो बेयाव पर्दा होगोन आरोना ओमफ्राय बे डाइनिं टेबोलाबो जोंनि मालिकनिखासै आरोना जोंनि नङा जोंनि मालिकनि जों बाहायथ'यो आरो लोगोफोर दायो नै रेडि खालामसै होहोलांनोसै लोगोफोर दालियाथ' बहायखाबाय नालाय बिथिंजाय अमाखौ फ्राय खालामहोलांसै अमायाव जेबो होआ आलु सालु बिदिनो एकदम फ्राय बानायगोन आङो दाउआव एसे होनोसै नाबो फ्राय बानायगोन नालाय लोगोफोर नायलांबाय थादो जों दायो आब'नि थाखाय मा रेडि खालामो स्पेशेलि बिराद गोबावनि उनाव आब'खौ लोगो मोनगोन आङो आरो जोंखौ लोगो हमफैगोन आब'आ बेनि थाखाय थेंक इउ स' माच आब' आं बिराद खुसि होसाबो नायदो लोगोफोरनि आब'आ बिदि बेबिकर्न जानो मोजां मोनो बेबिकर्नसो लानो थांखादोंमोन मैया मोनदिया बाट बेखौनो मैया आब'आ थाग थिग जोंनि खैराबारिनि आब'आ पेट्रल पाम्प लाहानि आब'आ जुखामखौ मोनसे हरबाय बेखौनो दा बानायनानै होनसै आङो बेजोंहाय गाजर ओमफ्राय बिन दङ बेजों बयल जानो मोजां मोनो नालाय आब'आ बेखौनो बानायनोसै पुरा क्लिन दे आंनि रुमफोरा दायो माबाफोरा साफा बानायखादों आङो लोगोफोर फोराबो दंबाबो माने बायला बायलु जाजोबो जों बारा बाहायाबो साबोला नालाय बेफोरखौ गासिबो गोदान लाना फैजोबदों जोङो खिन्थु सानफा एफा बायखायो आंजोंहाय सुबाथाय बायजोबखायो खिन्थु बे बिराद मुथा एसे थानांगौ बायदि मोनदों नै दायो रेडि जोंना सना फिथरा बिबोनां सनाया ओमफ्राय लोगोफोर नै दंखलाबो अयन' दिनावहाय जेबो प्रब्लेम जाया दिनै वासारानो थांना होबाय मटराव दै गाखोआखै माने मटराव दै फैया जादों आरोना आलासि फैगोनखायसो दा बेखायनो नै जोंना एक्टरफोरा थिग खालामदों वासार लागायनो नागिरदों नै बेयो सालथाया मुदुफुलाबो नै मेरला थायना दं खायसे लांगोन नै सोरो ए मुदुफुल लायसे फाइन नांगोन फाइन मुदुफुल लांबा थाव खम होदों लोगोफोर आङो थाव खम होनानै बेखौ फुरा फ्राम एवगोन आङो मोजांनो एकदमबारे लोगोफोर आंना अमाया जानो लुबैनाय जाहांखाबायानो हालदै होथ'वाखै दाबो एसे मोजां एवना लाग्रोनानै होगोन होननानैहाय जों दालियाबो जाथारनोसै नै दुन्दिया रेडि नायदो लोगोफोर अमानि हालोदा एसे थाव ओंखारखाबाय आरो गावनो बेदराबो फिसा जालांबाय एरदेरखायाखै दे आङो नै दालियाबो जि मोजां मोनखाबाय आंना दुन्दिया बुरजा होबाय आं बयल माने बेदरफोरखौ थाव होजोबखागोन नालाय ओंखायनो बयल संनाय जाबाय
फोर दायो दालिया जाबाय अमाया मोनगासिनो ओमफ्राय नै दाउ लकेलखौ संसै दाउ लकेला बेसरा बिदै गोनां लायमोन नै अन्थाव बाथावनो बिदै गोनांखौ दायो बिथिंजाय संनोसै एकदम सिम्पल जानानै मोजां मोनो नालाय आं एकदम सिम्पल संगोन आरो मस्ला मस्लि हेभि नङा हाइजें बानलु बेनो ओमफ्राय जिराखौ आं गुदुं खालामनानै ग्राइन्ड खालामनानै लाखादों जिरा ओमफ्राय नैबेखौ बयल खालामगोन लोगोफोरनो बे ब्रकलि ओमफ्राय नैबे गाजर आरो ब्रकलिखौ सुबायमोन नोङो गाजर ओमफ्राय नैबेजों लोगोसे नैबेखौ होनानै बयल खालामगोन माने आङो बेबिकर्न माबाखौथ' मोनाखिसै नालाय बेखौनो बयल खालामगोन आरो किल' गेदा मोनथामखौ ओमफ्राय बेखौ चाटनि बानायनोसै बुट चाटनि फान्थाव एवनोसै लायनोसै लास्टआव टाइम थाबावबा आलु फिसाखौ एवगोन ना लोगोफोर दायो आंना अमाया रेड चिली जेबो गैया एकदम सिम्पल आरो दै लोगोफोर दै दाउखौ संसै दायो थाव एसे भरा होबाय ओमफ्राय बेयाव आलु दरनै होना होगोन दाउआव अमाया जाबाय नै लोगोफोर फुरा ड्राइ खालामनो नागिरदोंमोन खिन्थु मेजेमनि थाखायनो जाला ओरैबायदि मेजेमानो गलिजोब्बाय दायो लोगोफोर नै दाउआ संगासिनो ओमफ्राय सालाद रेडि ओमफ्राय बेयाव बयल खालामदों बेखौ चाटनि बानायगोन फाथैया रेडि ओमफ्राय रिशाया मालाय सब क्लिन खालामजोबनानै बेयाव सुनानै साफा दोनजोबखाबाय दा फैबा होनांसिगौल' ग्राइन्डारा दायो खेबसे इउज खालामबावगोन ओंखायनो दोनथ'दों दायो बेखौ थिख हरगोन लोगोफोर दाउआबो बरिया नुबाय खिन्थु थावगोना थावा मिन्थिला आङो गोसो होनानैथ' संदोंमोन लोगोफोर दायो थावगोना थावलाथाय बुंनो हाया दा जाग्राफोरनिफ्राय कमेन्ट लानांसिगोन अब्लासो मिन्थिसिगोन ओमफ्राय दायो नैबेयावहाय आङो इलाचि जाब्रां एसे गुरमुरिस मोननैसो देदों बेयाव दैयाव होना होनसै दे लोगोफोर गेस फिसा होना होदों नालाय लोगोफोरनि दायो ना फ्राय फान्थावाबो रेडि बिथिं दाउआ जाबाय नै ना फ्राय दाउखौ एसे एरना देखायनोसै रेडि नामा फिसा केमेरामैन लोगोफोर ओंखामखौ कुकारा एसे फिसामोन नालाय कुकाराव थानाय नङा खनसेनो सर्सआवसो जानबाय बेखौ दाखालि निउ इयाराव लाबोखादोंमोन आङो ना मोनफैबाय नै लोगोफोर अबेसिम मोनफैखो नायनोसै र' लोगोफोर जि मोजां बिमा फिसा दिनै बेखौ खुलिनानै सोनानै होदों खारन बिसोर हाबबासो बे साफा जायो नङाबा बे हाग्राया थैथारा मुलि होबाबो आसरितसो मोनो आं मा हाग्राथाय बेयो दा इसोर जानानै एसे साफा जाबाय आथिंबो नै साफा खालामबाय थाइजौआबो थिगसे बिबार बारबायना नायदो डेन्जार थायगोन बे थाइजौआबो एबार रिसु नुग्रोबाय माथो ओइले हाबफैबाय गैया येलिखौ दाना मिथुआबो मोजाङै थाबथेनो मोनासै मिथुखौबो नांगौमोन आं थाजिम फैदो रिल्स हमना होदो जोंहा दखानाव मोजां लोगो हमसै ना गासिबो दख'नानि माबा जाजोब्बाय होमबा एक्सारसाइस खालामनांगौ जों आंथ' एक्सारसाइस एक्ट्रेसा बिजनेस खालामोना आरो मा हरनो हाबावगोन थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय बिराद खुसि आं जायखिजाया आबो फैनायनि थाखाय आरो ना आंबो जि गोजोनबाय आंनि जि खस्थ' खालामनानै जेबो संनानै जाहोबाय गारो नोंखौ जानायनि लोंनायनि खांनो मोनाबा गोजोना जोङो थेंक इउ दे थेंक इउ मथु लोगो जोंहा चेलेन्ज फुरा खालामनो हाया हागोन र' एसे उनाव आगै थाजिम नोंबो आर'नाइनि गांसे हरसै Thank you. Thank you so much. I'm Liam. जों एक्टरफोरजों ओरैसो हाग खालामो
बोरो जायाखै बे माबायावसो थुनांगौब्रा गाहाय माबायावसो देन्थायावसो देन्थायावसो थुनांगौ देन्थायावसो थुनांगौ लासैसो बे गाहायाव माबायाव थुन थेन्थायाव थुवा थेन्थायाव हाबोन हाबा दे माबादो आंनो थांसै आयै आंना बिनानावा ओंखामबो जाहोबाय मैगंबो हरबाय एकदम जानला मोनलासो दिनै थेंक इउ आंनि बिनानाव बेवाइ आबुनि फेभरेट ना औ एकदम बिराद मोजां मोनो एबार रानिनि न' गोदानाव खनसेनो फैबावनोसै औ लेखा खागोन आं फैखानांगोन बियो जोंनि थाखाय दे बावनो ना हमफैलायदोंमोन नामा नै बियो लोगो बिनिफ्राय ओरै बेखौ सोनो आब' ओमफ्राय सोनोसै गारियाव गिदिर गिदिर थायना दंमोन नालाय आब'नो थाइनैसो हरबाय नै दायो माल सोबाय रिसा थाथ'गोन जों फैफिनगासिनो बिदाय हरनानै हरबो थालानो थांसै आलासिफोरा नेक्स्टआव हर थानाय बायदिसो फैदो सना अके सना थेंक इउ वेलकाम होबाय होबाय रिसा थाथ'